जों दिनै हायनोहाय अ जागाव खुंलं पार्टियाव बे सिनि जे बिजेपि पार्टियाव बे उद्घाटन नङै नोंना थाङै दङ अ जागाव सिनि गोबां मा जागानि बरक गोबां मा जागानि बलते सिनर मात्र 2-3टा कन्डिशन जे बरक से फाइको 17 नং पेको जला दिनै 17 गुलानि गुलागाति किसु पाट ताय अ जागा माननाय मण्डलनि ताय दागारजला मण्डलनि अ जागाव जों गोबां मा आरो 2-3000 बरक फाइने अ जागाव खथुमलायजाक जों अमनो गाया सानाय दिनै बिजेपि सरकार सारा दिनै त्रिपुरा ताय हामग्राय ताय मा ताय सम ताय माना ताय गरै अमनो एकमात्र सिनि भरोसा आमनो बागै सिनि साक चालाय दाखु बुखु ताय सिनि आमा बाबु सनि नरक कुदुन नगि मानानो अ जागाव बर जदन खातम गायजाक 2026 बिजेपि सरकार जे साखा फाइनो बर सरकार तुबरान बागै नै समाय दांलायजाक आमनो बागै बर दिनै एडभान्स बिजेपि सेल खाइ मोसालायजाक आमनो बागै जों मतम सालायजाक के जे शेयर 2000 ता तु माने अमनो जों जागानि मालिया ताई जों आमनि साथे साथे जों जे टारगेट गारि रहरमानि जों गारि बुसुगलै आङै जों बरक सतुइ मालिया आबनि बागै जों देव जों बरक तुइ मा खामो के नर नुक मानानो दिनै जयनिं प्रग्राम 1000 नि सेमिसि अ जागा जयनिं प्रग्राम ताई चार अर जागा दिनै खुलं बिजेपि पार्टी बिसो दिनै प्रोफेसर डॉक्टर मारिक साहा हाइने अमनो ओपनिंग खालामबाय हामबाय अ जागाव ग्यादारिं के सुरु जा 2-3टा कन्डिशन बरक सरो आं सानाय अ जागा के दागारजला मण्डल ताई अ जागा दङ मान्दाय मण्डल ताई 17 नং पेगजलानि किसुता अंश अगर 17 गुलागातिनि किसुता अंश फाइने अ जागा के ini ngunani sini ya ko tahu sejauh sok banyak 1000 ni saya butar oh jaga kebang ini kayaknya apa sini ya ko sok banyak dia mau kebang mana sini terus dia orang kaya tu apakah tabuk je babe nugui tu sini BJP सरकार सारा sini Tripura Jawa sini mantai sok tai hoja arab kayaknya sini borosa ekmatro borosa BJP parti sini जों आलादा कोनो पार्टी ताय खाइ मालिया जों मानथाय सकताय बा जों त्रिपुरासा हामग्राय जों त्रिपुरासा हामजांनाय ओंखाय सिनि नरेन्द्र मोदी ताय सिनि अ त्रिपुरा हास्टेनि सिनि सीएम सिनि मानिक साहा सिनि नेतृत्वे जेबाबे बीजेपी खाइजे रनो जे बीजेपी सारा ताय हामजा ताय उपाय गरै अमाहाय कायसा जतन साइमालायजा अमानि कयजा जतनि सिनि बुला बुसारनि को बीजेपी सारा जों ताय कोनो बासिने लामा गरै अमसिबे एकमात्र उपाय आवाहायनि जतन पुरुं बरक खाइ अलायजा